आंखौबो नैजिनै नं कक्लाबारि समस्तिनि इंडिपेन्डेन्ट केन्डिडेटमोन होननानै आं बेखौ दाखालि 24 खालार खालि बोख्लायफिननाय जादों। दा आं नैबेखौनो बुंनो नागिरदों आसलते आंहा राजखान्थियाव खोब बेबायदिहाय इन्टारेस्ट दंमोनब्लाबो मैखोम बिबान लानानै खामानि मावलांनायनि बेबायदि सिन्ताधारा गैयामोन। नाथाय दाख्लै जेब्ला आं नमिनेसन होबाय बिनि उनावहाय गोबां माने गियान मोनदों होननानै आं बुंनो लुबैदों। दा जायखिजाया गोबां खोथाखौ आं सिन्ता खालामदों जे नमिनेसनखौ बोख्लायबा मा जागोन आरो बोख्लायाबा मा जागोन बे खोथाखौ आं सिन्ता खालामदों। खिन्थु आं नैबे मोनसे खोथाखौ बुंगोन नोंथांमोननो आं जुदि गेलेयोमोनब्ला बेवहाय बिथां प्रमद बर' सार बा धीरेन बर' सार बिथांमोननि जेंनाया खाथांमोन आरो दा ओंखायनो सिन्ता खालामबाय दिनै रायजो राजाफोरनि सिन्ताधाराखौबो आं नायहरनो गोनां जादों जे दिनै मा बार बारदों बिटिसिआव राजखान्थियारि भाबै आं बेखौ नोजोर होदों। नोजोर होयोबा नुदों दिनै रोजा रोजा बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना बिटिसिआव मोनसे सोलायनाय लुबैदों, मोनसे चेन्ज लुबैदों। जोंनो सोलायनाय नांसिगौ, जोंनो गोदान मोनसे सुस्थ' सरकार नांसिगौ बिटिसिआव बे खोथाखौ बयबो बुंदों आरो बेनिफ्राय सिन्ता खालामबाय नुहुरबाय दिनै सोलायनाय लुबैनानै बिटिसिनि रायजो राजा बिथांमोना सोरजों लैहोर लैहोर ओंखारबोगासिनो दं। सोलायनाया सोरनि गेजेरजों जागोन, सोलायनाया सोरनि दारै जागोन बिथांमोना बुंदों जे बिटिसिआव सोलायनाय लाबोनो गोनांबा बिथां प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलनि अनगायै रावबो सोलायहोनो हानाय नङा। दिनै जोंनि कक्लाबारि ओनसोलनि रायजो राजा भटार्सफोराबो बेखौनो बुंदों जे जोंनो सोलायनांसिगौ, जोङो देरहाहोथारनांगौ प्रमद बर' सारखौ। मानोना दिनै कक्लाबारि समस्तियाव प्रमद बर' सारा सौफैदों जोंनियाव, बे जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा। आरो बिथाङा देग्लाय बिटिसिआव सरकार सालायनो थांबाय दं, ओंखायनो जोङो दिनै बिथांखौ देरहाहोनांगौआ साफ्रोमबो समस्तिनि रायजो राजाफोरनि मोनसे बिबान होननानै बिथांमोना आंखौ खावलायदों। दा बे खावलायनाय लेखा आंबो सिन्ता खालामदों, गोबां खेब सिन्ता खालामदों आं मा खालामनाया मोजां। जोबथारनायाव आं नैबे मोनसे मोजां सिद्धान्त'खौ लानाय बायदि मोनदों जे आङो प्रमद बर' सारखौ देरहाहोनो गोनांब्ला आङो बिथांजों फैथारनांगोन आरो फैयाब्ला बिथांखौ हयथ' देरहाहोनायाव माखासे गुलाय गुजाय सोमजिनो हागौ। मानोना नोंथांमोना मिथिगौ धीरेन बर' बिथाङाबो सासे बिटिसिआरनि सागानगिरि आरो बिथाङाबो सासे बिटिआरनि सागानगिरि। ओमफ्राय आंनि खिबु उनाव खिन्थु बिथांमोननिख्रुइ बांसिन मानसिफोर दंमोन आरोखि, गोबां मानसिफोर दंमोन। ओंखायनो आं सिन्ता खालामबाय जे आङो मोनसे मोजां सिद्धान्त' लानाया मोजां, मोजां थांखि लानाया मोजां जे आङो बिथां प्रमद बर' सारजोंनो लोगो जानांगोन आरो बिथांनि देरहाहोनायाव आं मैखोम बिहोमा लानांगोन। आं बे सिद्धान्त'खौ लानाय जादों रायजो राजाफोरनि खावलायनायाव। जोंनि समस्तिनिल' नङा, आं बिराद बे बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिन्ताधाराखौबो सानदों, नुहुरदों, नायदों। दिनै रोजा रोजा गोदान जेनेरेसनफ्रा, इयं जेनेरेसनफ्रा दिनै प्रमद बर' सारखौ फोथायदों जे बिथांनि दैदेननायाव जोङो बिटिसिआव मोनसे गोग्गो सरकार दानो हागोन आरो गोग्गो सासे मानसिखौ मोनगोन आरो बिथांनि गेजेरजोंनो जोङो बिटिसिआव मोनसे सोलायनाय लाबोनो हागोन। बे सुबुंफोरनि बायदि सिन्ताधाराखौ नुहुरनानै आंबो दिनै मोनसे सिद्धान्त' लादों आरो बियो आंनि खोब मोजां सिद्धान्त' होननानै आङो बुंनानै लानो लुबैयो। आरो दिनै गावखौनो गाव बे इउपिपिएल हान्जायाव जयेन जानानै आं गोग्गानाय मोनदों आरो आं नोंथांमोनखौ बुंदों आं बेवहाय फैनायनि उनावहाय कक्लाबारि समस्तियाव बिथां प्रमद बर'नि देरहानाया रोखा जाबाय, 110%। बिथाङा आंनो मोनसे बिराद गिदिर बिबानबो होदों जे आङो बिटिसिनि गुबुन गुबुन समस्तियावबो बिथांजों थाफानानै बा बिथांनि खावलायनाय लेखा, बिथांनि थिननाय लेखा आंखौ माने स्टार केम्पेइनार हिसाबैबो नुजाथिहैनो खावलायदों। आं नाजागोन, हानायमानि नाजागोन। खिन्थु आं दाख्लैनो बुंखादों, नोंथांमोननोबो खुला खुलि बुंदों, आं दा माने एसे मेन्टेलि एसे प्रेसाराव दंमोन आरोखि। आं दाबो माने रिफ्रेस जानाय बायदि मोनाखै। बे दिनै आं माने फनखौ खुलिनो हायाखै आरो बे मानसिफ्रा आंखौ बेदिनो माने फिसा सानो आरोखि, नुनायाव फिसा नालाय गुरुत्व होआखै आरोखि, गुरुत्व होआखै। खिन्थु बुंदों आङो बानलु बोरदोनाबो नुनायाव फिसा खिन्थु बिराद आलु आरो आंखौ बिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों नों उइद्र' खालामनांगौ, नों उइद्र' खालामनांगौ। आं मोनसे खोथा बुंदों बिथांमोनखौ, नोंसोर देरहानो हागोन हाया आं उइद्र' खालामनायनि उनाव। आं खिन्थु प्रमद बर' सारखौसो फेजेननो नागिरदों होनना बुंदों बेबायदि आरोखि। बिनिफ्राय
उइद्र खालामनांगौ उइद्र खालामबाय उइद्र खालामनायनि उनावहाय बिदिनो बिथांमोनहा सिरि थाबाय उइद्र खालामबाय नालाय जोब्बाय आंनिया खामानिया किन्तु जेब्लानोखि आंखौ UPPL आव जइन जासिगोन होननाय खोनाबाय मैयानिफ्राय बिराद फन हरदों आरोखि ओरैबायदि फन हरदों ओंखायनो आं बुंदों आं जुदि फेक्टरानो नङाब्ला नोंथांमोनहा आंजों मानो कन्टेक्ट खालामो नोंथांमोनहा दाख्लै उइद्र खालामबाय बेयावनो जोब्बाय उइद्र खालामनायनि उनावथ' नोंथांमोनहा आंखौ खुनुदिन फनबो खालामाखै खबरबो लायाखै आं बे खोथाखौ बुंनाय जादों दिनै बिथांमोनहा गिदों ओरैबायदि गिदों ओंखायनो आं होननाया कक्लाबारियाव जे प्रमद सारा देरहागोन बे माने 110% सैथो होननाया दा जियानो जा आसलथे बोरैबा नमिनेसन होनाय जादों दिनै आरो माने 100%नि राजखान्थियाव फैनाय जाबाय दानि मेन्डेलानि एसे थिननाय दं माने जोंना दाब्लाया बे सिनेमायाव खोन्था हिनजाव सानै मोनबाय नालाय आंबोथ' सिनेमायाव केन्डिडेट जानाय आरो गावहा आंनि PA जानाय ओंखायनो होनबाय आरो बे सिनेमायाव खोन्था दाब्लाया हिनजाव सानै मोनबाय नोंबो मोगथाङाव केन्डिडेट जाब्ला आंबो PA जामारगोन खोमालै बेबायदिनो होबाय होफ्लानायावनो होथारनाय जाबाय दा जियानो जा आं जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो गाव एसे गोग्गानायबो मोन्दों किन्तु आं एसे रेस्ट लागोन सारखौबो दाख्लै खोन्थाखादों आङो आसलथे माबानिफ्राय दाख्लैनिफ्राय आं न'आव थांनाय जायाखै बेनिफ्राय दानो जइन जाथ'नोबो होननानै सानाखैमोन आरो जागौमोन एसे सप्तासेसो रेस्ट लानो होनना सानदों किन्तु नुबाय बे साननैसोआव दाने एनि टाइम माने आंखौ गुबुना पिकआप खालामनायनि चान्स दं आरो ओंखायनो आङो सारजों कन्टेक्ट खालामनानै जे गाबोन समफोरनो आङो जइन जानोसै बे खोथाखौ बुंदोंमोन दा जायखिजाया उननि समफ्राव नोंथांमोनजों ज' खामानि मावलायनो मोनगोन आरो जोंनि UPPL हान्जानि देरहासारनायाव जों बयबो रंजानो मोनलायगोन बेखौ आसा खालामनानै आं बेखिनियावनो फोजोबबाय। दाने असमिया भाषा जानू इमान क्लियारके